खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ थारैनो 2025 आव BPF आरो UPPL एलायन्स जानानै सरकार दागोन नामा थारैनो BPF UPPL ज' जासिगोन नामा थारैनो मोन्नैबो दोलोआ गोरोबलायसिगोन नामा मख'नो गोनांदि थांनाय सानखालि BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला BPF UPPL जमा जानायखौ आं लुबैयो BPF आरो UPPL मोन्नैबो राजखान्थि दोलोआ खौसे जानायाव आंहा गोसो दं जुदि BPF आरो UPPL आ खौसे जायोब्ला BTC आव गुबुन राजखान्थि दोलोफोरा जोंजों जुजिनो हानाय गोहो थानाय नङा बेफोर बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांमोना बेनि सायाव मा फोरमायनो सानो आंनि साननाय बादिब्ला BTC आव बर'निनो मोन्नै मैखोम रिजनेल पार्टी UPPL आरो BPF आ थारैनो खौसे जानांगौ आरो जानो लुबैयो मानोना दिनैनि समाव बर' हारिया खौसे जानायनि सम फैबाय गोबां समफोरावनो गुबुन हारि माहारिफोरा बर' हारिखौ गासैबो बिथिङावनो गादबनानै दोनबोदों बेनिखायनो बर' हारिया खौसे जानो थाखाय राजखान्थिखौबो समानै जयै खौसेयै लांनांगोन अब्लासो बर'नावबो थागोन गोहो बर'नावबो थागोन पावार रावबो गादबनो हानाय नङा हाग्रामा महिलारि बुंनायाव जुदि मोन्नैबो पार्टिया गोरोबलायनानै फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव ज' जानानै जाहाथे सरकार दायो नैथि खौराङाव दङ BTRनि रायजो राजाफोरा BJP सोरखारनो भट होनो नाङा होननानै फोरमायथिदों अकिल गगैआ BJPआ खुंथायाव फैयोब्ला हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि जागोन फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थिनि बार होदों रायजो दलनि आफादगिरि आरो MLA अकिल गगै बिथाङा मैया तामुलपुर जिल्लानि गान्धीबारियाव खुंजानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै अकिल गगैआ बुंथिदों दि बर' हारिनि राजखान्थिखौ फोजोबनो थाखाय नाजागासिनो दं BJP सोरखारा गोलाव सम दावहा नांनानै मोननाय बर' हारिनि अधिकार मोनथायफोरखौ सेख'नानै फोजोबनो नाजादों BJP सोरखारा बेनिखायनो फैबाय थानाय समाव BTRनि रायजो राजाफ्रा सांग्राङै BJP सोरखारनो भट होनो नाङा BJP सोरखारा फैयोब्ला फिन आरोबाव हारि माहारिनि गेजेराव दावराव दावसि खालामगोन होनना बे बाथ्राखौ बुंदों अकिल गगैआ थामथि खौराङाव दङ तामुलपुर जिल्लानि 2 नं दाङारगाव बरन्दि दैमानि साखाथियाव सानसे सिगां मासे हाग्रानि मैदेरनि गोथै सह बोखांनो मोननाय जादों थैनाय हाग्रानि मैदेरनि मोदोमाव गुलि गावनायनिबो सिन नुनो मोननाय जादों नाथाय माबोरै आरो सोर सुबुंनि गुलि गावनायाव बे हाग्रानि मैदेरा जिउ गोमाखो बेनि सायाव आबुङै बाथ्रा मिथिनो मोननाय जायाखै नाग्रिजुलि हाग्रा बिफाना बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों मिथिनो मोननाय जादों दि हाग्रानि मैदेर फालोआ ओनसोलनि रायजो राजाफोरनि बायदि आबाद मावनाय मैगं थाइगं न' बांफोरखौ सिमफायनानै गोबां खहा खालामदों बेबादिनो थांनाय माखासे सिगाङावबो हाग्रानि मैदेरफोरा गामिनि साखाथियाव फैदोंमोन आरो हाग्रानिफ्राय फैनाय मैदेरफोरखौ ओनसोलनि सुबुंफोरा हाजो फारसे होनानै हरदोंमोन नाग्रिजुलि हाग्रा बिफाननि मददजों नाथाय फिन आरोबाव हाग्रानि मैदेरा फरेस्टफोरखौ होसोफिननानै हाग्रा बिफानाव मावनाय सासे सुबुंखौ गोब्राब थासारियाव गाग्लोबदोंमोन हाग्रानि मैदेरा होसोफिननाय समावनो रैखाथिनि थाखाय गुलि गावनानै जिउ जोबनायनि सन्देह खालामनाय जादों नाथाय गुबै जाथायखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै थांनाय माखासे सप्ता सिगां आदानि फ्लावार प्लान्ट बानायनो नागिरनायखौ लानानै गोबां बर' हारिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिदोंमोन बेबादिनो जोंनि धरनाखौ सोरखारा मानियाब्ला जों सिखा खंखाइ लानानैसो ओंखारगोन कमप्रमाइज गैया नांगौबा जों जोंनि जिउखौनो बावगोन थेवबो जों जोंनि हाखौ हगारा थांनाय माखासे सान सिगाङाव बासबारियाव जानाय बायदिनो फिन आरोबाव क'क्राझार गसाइगाव महकुमानि 2 नं गुमा समस्तिनि सिङाव थानाय बुमका ओनसोलनि रायजो राजाफ्रा आदानि कम्पानिनि हेंथायै सोमावसारनानै फिन आरोबाव बे बाथ्राखौ बुंदों मख'नो गोनांदि गोबां खेब धरना होबाय थासेयावबो आदानि कम्पानिया बुमका ओनसोलाव हा सुनानै हाखौ नायफैबाय थादों होनना ओनसोलनि रायजो राजाफ्रा अजद दैखांदों बेनिखायनो जाहाथे थाबैनो आदानि कम्पानिनि हा लानो नागिरनायखौ बिथांमोना जाहाथे बन्द खालामनांगौ बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बिथांमोना सरकाराव थानाय प्रमद बर'नि सोरखारखौ गोख्रोङै रावजों सोंखारिदों UPPL गो बेक प्रमद बर' मुर्दाबाद बायदि स्लगानजों बिथांमोना गोमखांहोदों ओनसोलखौ बेनिखायनो बिथांमोना गावसिनि धरनाखौ सोरखारा मानियाब्ला सिखा खंखाइ लानानै ओंखारगोन बे बाथ्राखौ फोरमायथिदों मोनसे गोग्गाथाव खौरां राजीव गान्धी मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिगियान दालायनि बावैसो फोसावजानाय पोस्ट ग्रेजुएट फिथाइ 2025 रोंगौथि गोनां फरायसा भाग्यश्री हाजरिकाया जिअलजियाव सनानि मेडेलजों सेथि बान्था आवग्रिनो हादों
बिथांजोनि न'आ गहपुरनि देनुदारा गामियाव। बिथांजोआ देनुदारानि थागिबि, जेराव कुमुद हाजरिका आरो ज्योति अग्रवाल गोजौसिन गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि चम्पा हाजरिकानि फिसाजो। ओनसोलनि सोलोंथायारि गोसो गुदुं सुबुंफोरा भाग्यश्रीनि जाफुंसारनायाव जोबोद गोजोननाय फोरमायथिदों। बिथांजोखौ 30 नभेम्बराव राजीव गान्धी मुलुगसोलोंसालियाव जानो गोनां दीक्षां जथुम्मायाव मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरजों लोगोसे सनानि मेडेलखौ मान होनाय जागोन। गोलोम बोथोरनि बन्द'आव क'क्राझारनि देबोरगावआव खुंनाय 15 साननि मावबादाया मैया थुंगेबाय। क'क्राझारनि लोरगि थियेटार हान्जानि बानजायनायाव आसाम सरकारनि हारिमु बिफान आरो क'क्राझार जिल्ला खुंथायनि हेफाजाबाव क'क्राझारनि देबोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि सावराय नब्लाङाव थांनाय 10 जुलाइ खालारनिफ्रायनो गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फावथाय मावबादाखौ 15 साननि थाखाय खुंनाय जादोंमोन। मैया क'क्राझार देबोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि सावराय नब्लाङाव मोनसे फोजोबनाय सावरायमेलनि गेजेरजों बे मावबादाखौ फोजोबो। मावबादा फोजोबनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारिजों लोगोसे देबोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं चरणमाये ब्रह्म, क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि गोरायुं एबा लोरगि थियेटार हान्जानि आफादगिरि सोमथोन ब्रह्म बिथांमोना। बे हाबाफारिनि सोमोन्दै खौरांगिरिनि गेजेरजों आबुङै बाथ्रा मोनथिहोयो थियेटार हान्जानि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ। भारतनि आइजो दाबा गेलेगिरि दिव्या देशमुखआ जारिमिन सोरजिदों। बिथाङा बुहुमनां दाबा चेम्पियनशिपनि फाइनालाव हाबनो हादों एबा जायगा आवग्रिनो हादों। गिबिसिन आइजो दाबा गेलेगिरि महरै गावनि मुंखौ रेबगान्थिदों। बादायलायनायनि चेम्पियन फाइनालाव दिव्या देशमुखआ चीननि बारग' मुलुग चेम्पियन टान चांगिखौ फेजेननो हाबाय। 19 बोसोर बैसोनि बादायनायनि चेम्पियन फाइनालाव हाबनायनि उनाव बे थाखोखौ बारनो जोबोद गोब्राब मोनगोन होनना बिथाङा सानदोंमोन, मानोना बिथांजोनि बेरेखा चांगिया बुहुमनि 4थि थाखोनि गेलेगिरिमोन। नाथाय दिव्याया बेखौ गोब्राब जुजिनायनि गेजेरजों गोरलैयैनो फेजेननो हादोंमोन। गावनि केरियारनि साबसिन दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंनो हादोंमोन बिथांजोआ। बुधबाराव एपेनिन सिसिलियन डिफेन्स मावखान्थिखौ बाहायनानै दिव्याया गावनि देरहानायखौ रोखा खालामो। जगदीप गणकरआ लेङाइ हादोरगिरि बिबाननिफ्राय हरखाबै बिबान एंगारनायखौ लानानै राजखान्थियारि बारहुंखा बारदों। बे समावनो बिजेपिआ नागिरगासिनो दं दि फैगौ लेङाइ आफादगिरिया सोर जागोन। जुदिबो बिजेपिनि लोगोआरि दोलोनि सासे गागि दैदेनगिरिनि मुङा फैगौ लेङाइ हादोरगिरिनि सोमोन्दै सावरायनो थाखाय फैयोब्ला, नाथाय बेनि सोमोन्दै जेबो मावख'आरि फोसावनाय जायाखै। बिजेपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि बावैसो सान सिगां मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला, बिसोरो फैगौ लेङाइ आफादगिरिनि थाखाय गावसोरनि लोगोआरि दोलोनि रावबो सोद्रोमाखौ मुं सायख'नाय नङा। बिनि सोलायै बिसोरो बेबादि सुबुंखौ मुं सायख'नो सानथांखि बानायदों जाय बिजेपिनि सानथौजों थोंजोङै सोमोन्दो गोनां। उननि लेङाइ आफादगिरि महरै बिथांखौ दोननाय जागोन, बबेखानि बेयो दासिमबो थि नङा दि बिबानखौ सोरनो बिबान गथायगोन। जेराव आथिखालाव फैगौ लेङाइ हादोरगिरिनि थाखाय गोबां मुंफोरनि सायाव सावरायनाय जागासिनो दं आरो बायदि बायदि सानखांनायफोरा सोलिगासिनो दं। खायफाया दाबि खालामदों दि बिहारनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिहारनि सासे सुबुंखौ उननि लेङाइ आफादगिरि महरै सायख'नायनि आसा दं। गुबुनफोरा बुंदों दि रायजो सभानि आथिखालनि लेङाइ मासिगिरि हरिबंश नारायण सिंह लेङाइ आफादगिरिनि बिजाथि जानो नांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों, नाथाय बेनि सायाव गोख्रोङै दासिम सावरायनाया जागायदों। एपिबि राजखान्थि दोलोआ गामियाव मिटिं लानानै जेबो मिथियै आरो गोसो गैयै रायजो राजाफोरखौ जयनिं जाहोनायनि गोख्रों अजद लाबोदों। गुकुलकाटा गामिनि रायजो राजाफ्रा बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै बिटिआर ओनसोलाव गोदानै जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि दोलोआ बावैसो सान सिगां जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गकुलकाटा गामियाव मोनसे मेल लादोंमोन आरो मेल खोनासंनो फैनाय रायजो राजाफोरखौ जेबो मिथिया हसिया आरो गोसो गैयाब्लाबो दोलोआव जयनिं जाहोनायनि अजद लाबोदों गुकुलकाटा गामिनि रायजो राजाफोरा। फैबाय थानाय अक्ट'बर दानाव प्रमद बर'आनो बिटिआरनि चिफ महरै फिन आरोबाव समायखिरा लागोन होननानै बाथ्रा बुंदों एमएलए जलेन दैमारिया। थांनाय सानसे सिगां तामुलपुर जिल्लानि 22 नं दारांगाजुलि बिटिसि बियाबनि आवथायाव थानाय बालाहाटी गामियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गेदेर जयनिं हाबाफारिया जालांदोंमोन। तामुलपुर जिल्लानि एमएलए जलेन दैमारिनि नुजाथिनायाव बालाहाटी गामिनि सान्थालि हारिनि गोबां सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदोंमोन।
गोदानै जयेन जाफैनाय सुबुंफोरखौ बरायनानै एमएलए जलेन दैमारि बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ गोख्रोङै बाहागो लागोन। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि मिशन आरो भिजनखौ लानानै मोनफ्रोमबो हारि माहारि आरो रायजोफोरनि फारसे गोख्रों खामानि मावनायखौ नुनानै बिटिआर हालामनि गोबां सुबुंफोरानो इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। एमएलए जलेन दैमारिया बुंथिबावोदि फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि मददजों इउपिपिएल दोलोआनो बांसिन मासि लानानै प्रमद बर'आनो फिन आरोबाव सिटनि समायखिरा लागोन होननानै फोरमायथिदों। बे समाव फोसावनो लादों नोंथांमोननि गेजेराव आथिखालाव सोलिबाय थानाय एभिक्शननि बागै। आसामनि गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै हाग्रा बिफाननि गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा गोबां आबाद मावनानै जाग्रा गोबां मुसलमान हारिनि सुबुंफोरखौ थांनाय माखासे सप्तानिफ्रायनो एभिक्शन खालामबोबाय थादों। गाहायै धुबुरीनि बिलासिपारा, गवालपारा, नगाव बायदियाव होस्रांनाय हाबाफारिखौ लाखांबाय आरो बे साननैसोनि गेजेरावनो गलाघाटनि उरियामघाट फरेस्ट ओनसोलावबो एभिक्शन खालामनायखौ जागायगोन। नाथाय बे खेबाव साननो गोनां जानानै फैदों आसामनि थागिबि ट्राइबेल हारिफोरनि जायगा जेराव बर', गार', मिसिं, कार्बि आरो गोबां ट्राइबेल सुबुंफोरनि हाखौबो एभिक्शन खालामगोन नामा? जेराव फरेस्ट एरियायाव रायजो जानानै दं गोबां ट्राइबेल सुबुंफोरा दा साननो गोनां जानानै फैदों जुदि बेसोरनि सायावबो हरखाबै एभिक्शन खालामोब्ला सरकारा बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि मुस्लिम सुबुंफोरा गावसोरनि हारिनि सायावल' टारगेट खालामनानै सरकारा होखारदों, एभिक्शन खालामदों होननानै आमसुआ गोबां खेब गोबां जिल्लायावनो सोमावसारबोदों। बिथांमोना डिमान्ड खालामदों दि आसामाव मियाफोराल' फरेस्ट ओनसोलाव रायजो जायाखै। बुंनो थाङोब्ला बर', मिसिं, राभा, कार्बि गासैबो बिथांमोनखौबो एभिक्शन खालामनांगौ। मानोना जोंनि हारिखौल' होस्रांदों, बिथांमोनाखौ मानो होस्राङाखै? बिथांमोनाबोथ' दिनैनि समाव बिथांमोनाबो हाग्रा ओनसोलाव रायजो जानानै दं। बिथांमोनखौबो खालामनांगौ होननानै मुस्लिम फरायसा आफादा दाबि दैखांदों। नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? थारैनो सोरखारा 6 सिड्युल ट्राइबेलफोरखौबो होखारमारगोन नामा? बेखौ लानानै फरेस्ट एरियायाव गोग्लैना थानाय एबा रायजो जानाय बर' रायजो राजाफ्राबो एसेब्लाबो गिखांनाय थासारि फैदों। बेराफारसेथिं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ट्राइबेलफोरनि सायाव एभिक्शन खालामगोननि खोथा बुङाखै। नाथाय बिथाङा बुंबावदों काचार, मानकाचार आरो साउथ सालमारा बायदि जिल्लाफोराव एभिक्शन खालामबावगोननि थांनाय माखासे सान सिगां खोथा होदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।